लोगोफोर आंना अनला ओंख्रिया मोनबाय मोजां गोदौखादोंनो साखिबानो जासिगोन मोनबाय जा गोथाव नुखाबाय नै लोगोफोर आलु गरसि अनला साखिनो आंखौ खेबफा साखिनायसै नै लोगोफोर अनला ओंख्रिया माबायदि गोथाव गोथाव मोदोमथारदों साखिनायसै लोगोफोर गोथाव जोबनाय जायाखै बरिया गोथाव जाबाय अनला संनाय वाव एसे देखायदो अनला ओंख्रिखौ मोनबाय लोगोफोर आंना अनला ओंख्रिया थोनोसै जाबाय सेरदो